नंगौ जोङो ससियेल मिडियानि दारा जे जोङो नुनो मोनदों दिनै बिटिआर सरकारनि जेसेबां जि दा जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोननि खामानि दामानिखौ बेरेखा दलफ्रा गोबां रोखोमनि बांसावनाय लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआर माने जि गोरोबथा बे गोरोबथायाव दिनैहाय गोबां रायजो राजाफ्रानो दिनै गोजोनदों मानो होनोब्ला जोंहा सिगाङाव बिटिसि 2003 मायथाइनि जि बिटिसि एकर्डमोन बे एकर्ड मथे सानजाहा माने माजबाट पार्सनैसिमहालागैमोन दा बिटिआर माने गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगो बियो गफुरसिमहालागै बारायदों दा बे गफुरसिमहालागै बारायनायखौ जाय बेरेखा दोलो स्पेशली माने बिपिएफखौ बुंनांगोन बिपिएफ बिथांमोना बे माबाखौ माने दावदै गला होनना बुंदोंमोन बिनिफ्राय बिटिआर सरकार माने नि एगेन्स्टआवबो बिथांमोना केस होदोंमोन लोगोसे बिटिआर गोरोबथानि एगेन्स्टआवबो बिस्रा केस होदोंमोन जायनि खारनाव जे बिटिआर माने गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोनब्लाबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिरोधि हान्जाफ्रा बेरेखा दोलोफ्रा बेखौ सहाय खालामैनि थाखाय माने बेखौ मावफुंनायाव माने एसे माने लेहेम जानाय बायदि जाहैबाय आरो दा बेरेखा दोलोफ्रा जिखौ सापर्ट खालामबाय बे खुब दा जायफ्रा दिनैहाय बेखौ माने गनायाखैमोन जायफ्रा दिनै बेखौ माने दावदै गला होनना बुंदोंमोन आरो माब्लाबाबो बिटिआरआव हाबा होननाबो बुंदोंमोन खायसे आरो बिटिआरआव हाबोब्ला माने बिटिआर ओनसोलखौनो गारगोन होननाबो बुंदोंमोन दा बिरोधि मानसिफ्रा बेबायदि गोबां खोथा बुंनायनि उनावहाय दिनै गाव गावनि माने सार्थनि थाखाय बेयाव थांनानै गफुराव जों नुदों बा बिश्वनाथ सारिआलिफ्राव नुदों आरो लोगोसे सनितफ्रावबो नुदों बिरोधि दलनि मानसिफ्रा स्पेशली माने बिपिएफनि मानसिफ्रा जाय माने बिपिएफफ्रा नाखि जोंनि बिटिआर माने गोरोबथाखौ गनाया बिथांमोनहा भट बिहैनायखौ बा बिथांमोननि जानानै केम्पेइन खालामहैनायखौ निस्सय गोरों गोरा रायजो राजाफ्रा बुजिगोन आरो बुजिदों आरो गफुर ओनसोल बा बिश्वनाथ सारिआलि हवा सनितपुरनि मानसिफ्रा बेखौ मोजाङै बेखौ मिथिगौ जे बिथांमोननि आखायाव थाङोब्ला बे बिटिआर माने गोरोबथाया मालाबा मावफुंजानाय नङा मानो होनना जों एबार आं खावलायनो सादों आं बेक्तिगत भाबे आङो सासे बे बिटिआर माने गोरोबथानिनो सासे सोद्रोमा हिसाबै गोरोबथायाव आंबो दंमोन जिहेतु बेयाव सोद्रोमा हिसाबै माने आफादनि सोद्रोमा हिसाबै आं खावलायनो सानदों एबारनि बिसायख'थियाव फैबाय थानाय जि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिसायख'थियाव बिटिआर ओनसोलखौ जोंहा माने फुल प्लेजेड भाबे सम्पूर्ण भाबे मावफुंनांगौनि सार्थआव बे भट होगोन आरो रायजोफ्रा बेयाव जोंखौनो खावलायनो सानदों एबारनि बे बिसायख'थिखौ माने रायजो राजाफ्रा गफुर ओनसोलजों लोगोसे सनितपुरनि बा बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा माने बिटिआर ओनसोलखौ सम्पूर्ण भाबे आखरे आखरे माने पालन खालामनांगौनि बा मावफुंनांगौनि सार्थआव बेखौ भट होनांगौ मानो होनना दासिमहालागै सिमाया मोजां जायाखै दासिम आरो जोंहा बिटिआर माबायाव 60टा समस्ति जोंहा जानांगौमोन दाबो बेखौ टेकनिकेलि उसुबिदा बा माने पार्लियामेन्टआव बे एक्ट माने जायैनि थाखाय संशोधन जायैनि थाखाय बा एमेन्डमेन्ट जायैनि थाखाय दिनैसिमहालागै जायाखै अब्लाबो नै फैबाय थानाय बिसायख'थियाव गासै माने सनितपुर आरो बिश्वनाथनि 60टा गामि लोगोसे थांनाय माने 2003 मायथाइयाव सुक्ति जानाय मथे गासै 21 गामिफ्रा आरो बेयाव हाबदेरदों गासै 81 गामिया दा माने भट होनायनि मोन्थायखौ मोनदों दा बेवहाय बै रायजो राजाफ्रा निस्सय बेखौ माने मोजां मोनदों बिटिआर माने गोरोबथाखौ मोजां मोनदों ओंखायनो बिरोधि हान्जाफ्रा बा बेरेखा दोलोआ बिसेसकै बिपिएफआ जेसेबांखिनि प्रसार खालामा माने बेखौ माने सानजा रायजोनि बा सनितपुर बा गफुरनि बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बेखौ निस्सय मिथिगोन आरो बेखौ साननानै नायदों आरो साननानैबो नायगोन ओंखायनो फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै गाव गावनि सार्थनि थाखाय पलिटिकेल सार्थनि थाखाय बेयाव थांनानै गोबां बाथ्रा बुंहैदों जों बेखौ नुदों आरो जाय बेयावहाय जे मिनिस्टारफोर बेयाव माने एक्स मिनिस्टारफोर थांदों बिथांमोना लाजिनांगौ
बिथांमोना माने गावसोरनि मिनिस्टार थानाय समाव गावसोर पावार थानाय समाव माने बिटिआर ओनसोलाव सोसननांगौ बा बिटिसि ओनसोलाव सोसननांगौ होननानै माब्लाबो फंसेबो बिसोर माने खोथा बुंबोफेराखै आरो जोंनि सुक्तिनि माने जानांगौनि थाखाय बिथांमोना एसेम्ब्लियाव खोथाबो बुङाखै ओंखायनो बिसोरो दा माने गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बेयाव थांनानै गोदै बाथ्रा बुंनानै माने भट बिहैनाया बेसेबांखिनि जुक्ति हंगत बा बेसेबांखिनि रायजो राजाफ्रा गनायगोन जों बेखौ मोजाङै मिथिगौ आरो ओंखायनो आं खावलायहरनो सानदों बा जोंनि गफुर बा बिश्वनाथ लोगोसे सनितपुरनि रायजो राजा बिथांमोनखौ माने नोंथांमोनहा नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जि जानो गोनां बिसायख'थि बेखौ सम्पुर्ण भाबे बिटिआर सुक्तिखौ माने मावफुंनांगौनि स्वार्थआव नोंथांमोनहा भट होनांगौ मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर.एन.बी. र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफि 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।